नै दिनै बारहुंखा बारब्रलायबाय दसेनो लोगोफोर गरमनि थान्दा होलायबाय बिफां लाइफां मोसालायबाय लोगोफोर जोंनिथिं बारहुंखा बारदोंमोन एसे थामिदों र' दानो बारफिनबावगोन बियो गय बिफांफोरा नै होरलां होरलां मोसायो बोथोर गैयिनि बारहुंखा आरो बियो दैलां जोबसिनि या बरिया गुसु गुसु मोनलायनाय अखा फिसा फिसा हादों लोगोफोर बिराद मोजां नुयो बिराद मोजां नुयो बारहुंखा बारबाबो सासेया बारजों नै बारफालाबायबाय बारजों बारफाबाय बारहुंखा नों हुम हुम बारबोदों अखा दामब्रा नों जुब जुब हाबोगौ या बेफोरबायदि गुसु बोथोरखौ प्लास्टिकआव सोनानै लाखिखानो लुगैयो आङो लोगोफोर नोंसोर लुगैगोन ना लुगैया कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आं बिराद प्लास्टिकआव सोनानै लानो लुगैयो बिदि गुसु बोथोरखौ आयै वाह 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 सासेया नै गुसुजोंनो सुग्लायलायनानैनो बारहुंखाजों मोसाफागासिनो बिफां लाइफांजों लोगोसे खम जारला दिनैनि बोथोर हाबाब सल'खौ गोसोआव गैजोबा नालाय दिस स्टेपखौल' होबाय जोंनि गामिनि लामा बिराद मोजां दासान्दि गोदानबो नालाय बरियाखा जोंनि न' खाथिनि लकेसनफोरा जोबोद मोजां सोमखोर सोमखोर बेसे सोमखोर सोमखोर बेसे समायना सोमखोर सोमखोर बेसे रमायना थायो जोङो बेवहायनो मिनि रंजा मानो बानांगौ बानानै जायो नामा मोजां नुयो सिनारिफोरखौनो लोगोफोर बिराद मोजां समायना नुयो जोंनि बिराद मोजां समायना जोंनि गामि फाखानि लामाजों सोमखोर सोमखोर सिनारिजों बरियाखा जाय फैयो थांनो बायो जों गामिनिफ्राय लोगोफोर थासार मोजांखा जों गामियाव थानो खुनु डिस्टार्ब गैया जों गामियाव था जा बेसे समायना बे बारहुंखाया बेसे समायना बे बारहुंखाया
बांगाल बोराय रायखांबाय नै लोगोफोर अखा दामब्राया फैमारगौ फैबाय नै फिसा फिसा अखा दामब्रा जुब हाबोदो दे थान्दा थान्दा मोननायनि आरो मा अखायाव ए हरै हामारबाय नै लोगोफोर अखाया हामारबाय